बे जगालिसोना ओमफ्राय हेडा नोंसो जोंना नैबेखौ दा दिनैनि संनाय माने बेदर एवनायनि हेडा जाहैबाय नैबे आदैया बेनिफ्राय हेल्पारा जाहैबाय नैबे आदाया नै दायो बेदरखौ होनाय जासिगोन दै गासिमोन नै लकेल दाउ लागाव दासो हेलौ गासिमोन दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव बयखौबो बरायना लाहरनाय जालायबाय ठीक है जों दा बुरलुंबुथुर बालाबारि बुरलुंबुथुर सेर थास' बिदै नागिरगासिनो दं आरोना गाइसमोन आच्छा माने मेसेंखाय बेयाव दा दै गैया आरोना गाइसमोन आदा तेरना नमस्कार आदायाबो एसे बुरलुंबुथुर दैखौ नायफैदों आरोना जों दा जि जायगायाव दङ बे जायगायाव एकदम पुरा बांगाल गोजा आरोना बेलेग मानसि गैखाया पुरा बांगालफोर दंजोबो आरोना गाइसमोन पुरा माने बांगालफोरनि थाखायनो एसे उसुबिदा जायो आरोना माने बांगालफ्रा बेयाव कब्जा खालामनानै लाजोब्बाय आरोना पुरा खेथि खालामो दा बांगालफ्रा बेयावहाय पुरा हालेवजोबनाय नै गाइसमोन नै इफोरो पुरा हालेवजोबनाय नै दारि गोलावफोरनि दारियालाय आंनाबो गोलाव आरोना दैया बिराद गोसो ओइ सेन्देलखौ बिराद खस्थ' दिनैनि पिकनिक जानाया गाइसमोन गोदागासिनो दङ लकेल दाउ बे जाहैबाय लकेल दाउ दंब्रा दै मा लेमदोंलाय आङो नै सामब्राम गुफुर जिरगासिनो दङ सामब्राम गुफुर दायो रेडि खालामगासिनो दङ संनो आदै माब्रै मोजां मा जानो नागिरदोंलाय नै ब्रेड जानो नागिरदों बेरायदोंमोन ना नायदोंमोन आं एसे जायगाफोरखौ मोजां ना जायगाफ्रा बे जायगाया बहुत बरिया पार्क खुलिनो नायदों बेयाव मोनसे मा पार्क जागोन बियो दा नामखौ दोनथ'नाय जायाखै जागोन लासैनो जागोन आरो पुरा बुरलुंबुथुर दै सेरफाङाव बेदरा गोदाजोबखांखाबाय संनांगौल'सै पुरा जगार लाजोबखाबाय नै लागायदो लासै हो हा हाबगोन नै होनाय जाबाय नै दायो पियास हाइजेंखौ गोथाव जानांगोन दै कमप्लेन खिन्थु जानो मोननाय नङा दिनैसो फार्स्ट दा जाबासो मोनथिसिगोन र' जोंना नै आदैयासो मजा सङो अ येस बे जगालिसोना ओमफ्राय हेडा नोंसो जोंना नैबेखौ दा दिनैनि संनाय माने बेदर एवनायनि हेडा जाहैबाय नैबे आदैया बेनिफ्राय हेल्पारा जाहैबाय नैबे आदाया टेनसन गैया नै गोथावाथ' जाखागोन माने गोथाव जाया जानो ना मा होनो गाइसमोन आदैया मा आथिं सावजागासिनो नामा आथिं माबाखौ बिखाखौ सावजागासिनो माथो आदैया हारसिंनो ओइ आंबो मोनसे जागोनलै आदै बिखाखौ सिथासे दायो होबाय दुन्दिया पाउडार बे जाहैबाय दुन्दिया पाउडार एबारो होसिगोन बेदरखौ लकेल ओमफ्राय बेयो मा बुस्थु माबा जरा कला बानलु गुन्दै बेदरा होदो बेदरा नै दायो बेदरखौ होनाय जासिगोन दै गासिमोन नै लकेल दाउ गासै खै केजिसो जाखोलै आदै बेदरा बेयाव लकेल दाउ हिसाबै
माबा जाबाय 16.5 केजि 16.5 केजि आरो ना दङ नाबो दं ने माने बेवहाय दिनै गोजाम बोसोरखौ बिदाय हरगोन आरोना पुरा बेवहाय दिनै पार्टि जागोन आरोना हेपि निउ इयार फैगासिनो दं नालाय 2026 गोदान बोसोरखौ जोङो गाबोन समफोर बरायनोसै दिनै जोङो गोजाम बोसोरखौ बेयावनो जानानै बिदाय हरसै आरोना बे बुरलुंबुथुर सारायाव बुरलुंबुथुर सेरफाङाव नै गाइसमोन ओरै नायनो हागोन नै बिराद बिदै दंमोनलै दाउआ बिदै अरा बारा हिट जादियालै नै अरा एसे डाउन माने जोंनिया हाया गिसिना लागाव दासो गन्थं हाबसोलायसिगोन दा जानाया गाइसमोन दायो आलु तेजपात गासिखौबो होजोब्बाय आरोना दायो माने एरनांगौल'सो एरै माने फोमोननांगौ आरोना दायो ओमफ्राय संग्रायाथ' आरो मा बुंबावनो गोदोनि प्लेयारखा रागा जोंबाय शेफखा गोथां गोब्रै बियो गोदोनि प्रमेक्स ओमफ्राय बेयाव मा होनाय जाखो आरो एसे फोरमायना होलाय बेयावथ' बेदराव जे बुस्थु मस्ला मस्लिखौ जों होयो बिनिख्रुइ मोनसे बारा होनाय जाबाय आरो जोङो दालियावसो तेजपात होयोमोन दा तेजपातबो होनाय जाबाय बेयाव बेदराव दाउ बेदराव तेजपात होबा मोजां मोनजायोना दाउ बेदराव तेजपात होयोब्ला मोजां मोनजानाय माने मोदोमनाया एसे बारा जायो बेनिखायनो तेजपातबो होनाय जाबाय ओमफ्राय बेयाव दा आरो होबावनांगौ माबाफोर आइटेम बेयाव होबावनांगौथ' आइटेमा दा बर्थमान जेबो गैलिया जों दा दै आरो संख्रै मोननायाव आरो दुन्दिया होगोन नोंथांमोनाथ' खोनाखाबायानोसै संग्रानिफ्रायनो ओरैबायदि माने गोथाव जाखागोन जाहैबाय तेजपात होदों आलु होबाय बेनिफ्राय माने आदियाथ' गोदोनि फुराना संग्राखा दा माने संगासिनो दं आरोना ओमफ्राय दसे उनावहाय दै होसिगोन मोनसिबा दुन्दिया होगोन मोनसिगोनानो हमनानै ला आरो बेसे नांबावगोन मोननो बे हमनानै ला मानसिफ्राबो जमा जायाखै 45 मिनिटसो लाबावगोन आरो 45 मिनिटसो हमनानै ला माने 1 घन्टानि खाथियाव एसे गोबाव संगोन जाहैबाय बेदरखौ गोबाव सङोब्ला गोथाव जायो माबायदि गोथाव जागोन दा नोंथांमोना मिथिगोन आरोना दसे उनाव फरा वेट 1 hour later गाइसमोन जोंना लकेल दाउआ मोनबाय आदै मोनबाय दा मोनबाय एसे एरखोना देखायलाय मोनबायलै नै बरिया मोदोमबायलै माथो नै ओमफ्राय एथिं संगासिनो दं ओंखाम नैबे जाहैबाय ओंखाम ओमफ्राय जोंना मानसिफ्रा एसे बेरायहैदों आरोना बिथिंजाय फैफेरै जायगा ना एसे नायदों आरो जायगाफोरखौ नै मोनबाय दायो साखिनोसै र' माबायदि जादों एसे साखिनायब्ला मोनसिगोन आरोना नै जोंना माखासे मानसिफ्रा एसे बेरायहैदों नालाय नै फैबाय दायो ओमफ्राय जोंना चिकेन पक'राबो दं नै बाटासियाव चिकेन पक'राया एकदम नोंथांमोनाथ' बिनि चिकेन पक'राखौ जानानै मोजां मोनो गोथाव मोनजायो बाटासियाव दै दखाना बेना चिकेन पक'रा मालाबा देखायगोन र' बिनि दखानखौ मालाबा ब्लगाव देखायगोन दै गाइसमोन बेदराथ' मोनबायना नै ओमफ्राय ओंखामा ओरै जासिगोन दा जाबायानो जाहां गाइसमोन दायो जासिगोन आरोना दसे थाब्लानो बेदराथ' मोनखाबाय ओंखामा एसे नांबावगौ आरो मोननो संख्रि नायग्राया नै दै आरो नायला संख्रिखौ एसे माबायदि एसे कमेन्टखौ होदो लोंनानै बरिया संग्राया नांगौ संग्राया ओइ संग्राया गाइसमोन ओमफ्राय नै हमनानै लकेल ना मोनबाय आरोना एसे हमनानै देखायलाय बाय ओरै बरख' नामा बेलाय बरख' मोनलाय बर'सो ने ओरैबो दं मोना आखाइजों गाग्लाबायना एकदम नै सेरसेसो जासिगोन खोमालै ने जागोन बाथोनलै गोथांबो दं लकेल ना आरोना बेखौ दा बाथोन देनोसै बाथोनबो मोनजासिगोन आरोना गाइसमोन जोङो दा माने हमबाय नै जि मोजांखानि फिसा लकेल ओंखामाबो मोनबाय जोंना नै दायो जोंना बर्थमान दायो ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय